दिनैहाय बे जमदुवार समस्तिनि माखासे गोबांथार सुबुंफ्रा बिजेपि हान्जायाव जइन खालामनो फैदों आरो बिनि जि आगोलनि जोंहा एमसिएलए रेवरिबा नार्जिहारि बिथां आगोलनि माने दा सोलिबाय थानाय बिथाङा अलरेडि बिजेपि हान्जायाव हाबबाय आरो दा बिजेपि आरो इउपिपिएलनि जिथु सरकार बेवहाय इएम जानानैबो दङ। ओंखायनो बिथांजों जेसेबांखिनि खामानि मावलायनाय दङमोन बिसोरोबो गोसो जानानै दिनैहाय गासिबो ज'यैनो बिजेपि हिसाबै खामानि मावनो ओंखारदों। गतिके बे जोंनि थाखाय मोजांनि बाथ्रा जे दिनै लासै लासै रायजो राजाया बिजेपिनि फारसे मोनसे फोथायथि लाखिनानै ज'यैनो माने खामानि मावनो ओंखारबोनाया दिनैनि हाबाफारिया बेनो। आरो दिनैनि जे हाबाफारि लानाय बे हाबाफारियाव गासै बेसेबांसो सुबुंफोरा जइन जाफैगोन बायदि? गासै 7,887 बिसोर अलरेडि कनसेन्टेड गासिबो। गतिके बेखिनि मानसिया जइन जागोन गासिबो दिनैनिफ्राय आरो। फैबाय थानाय जे बिधान सभा इलेक्सनाव सोरबा हान्जाजों एलायन्सनि सोमोन्दै सावरायदों बेखौ जोंहा अलरेडि काउन्सिलावनो माने एलायन्सआ दंखायो। गतिके बिधान सभानि बेलायाव बिनि सायाव सावरायलायनानै सिद्धान्त लागोन। जोंनि थांखिया बेनो बिजेपि आरो बिजेपिजों जाय एलायन्स दं बेखिनियानो जेरैखि जायाबाबो देरहालांनांगौ आरो आसामाव सरकार जोङो गायसननांगौ बेनो जोंनि गुबै थांखि। ओंखायनो बिटिसि ओनसोलाव गुबैयै जोङो सोरबायदि बिजाथिखौ होनानै देरहाहोनो हायो बिनि बेलायाव बिजेपि आरो जोंनि लोगोआव थानाय आफादफ्रा सावरायलायनानै बेखौ मोनसे समाव थांखि लाहैगोन जेब्ला बिसायख'थिखौ फोसावनाय जायो। गतिके दा बे क्लियार जाथ'वाखै खिन्थु समा फैबाय अलरेडि आरो बिनि सायाव अलरेडि जोंहा मोनसे बुजाफोरा दं रायलायलायखानाय दं।